जायगा सिगाङाव जत' मिडिया थाखु बुखुक संनो हामबाय तामनिखे नरक नि चुबामुं नरक जे आवायमुं आमा बेलाके नांखुगो हावन बाय नरक बेलाके हामबाय ताइ जत' त्रिपुरा हानि त्रिपुरा सरनो सिनि हामजामा ताइ खुलमुं याफारो जों तिनि इउनाइटेड मुभमेन्ट कमिटि फर रमान स्क्रिप्ट निंगै जों बेलाके हामबाय मारो जत' त्रिपुरा सरनो तामनि बागै हिंगाके सिनि मानथाइनि बागै सिनि राइट्सनि बागै जत' थानजाके जों आन्दोलन खालामनायनि बागै जों बासामानि बागै सिनि मानथाइनि बागै जों फाइट खालामनायनि बागै आबन बाय बेलाके हामबाय अ जों रमान स्क्रिप्ट सानमिना आबो सिनि बागै सिया किन्तु आबो जों जत' सिनि समाज सिनि सोसाइटिनि बागै सि हानबाय जत' थानजाके बासामानि बागै जों पाइपलाय हामबाय आमा हायकेना बुसकांगो ताइसा बासानायनि बागै जों कबकबनाय जों साइमन आसक बिसि कलमा रमै जों सिनि मानथाइनि तिनि आन्दोलन खालाय कक्साय फैमानि हायबन ताबो सुफुं जागियाखौ हानि बागै जों देर माटंनाय सिनि मानथाइनि ति कक साथिनि राइट्स न नि बागै आन्दोलन खायतिनि मानथाइ मानाबाय सामु खायतिनि म जों जत' एकलगे टंनायनि बागै ताइबो जों सारामु संवाबनो जों जे माइ आसक जों आन्दोलन खालायनाय ताइ नरनि सापर्ट बनलांनाय के आबनो जों बुसकांनि 8 तारिखआव जों गथ'नो सिवा आफ्रोबो ब्लेक डे जों आफ्रो जे TSF राव आन्दोलन खालायफ्रु कक्जाकमानि साल CIB नि तिले हायन पनो आदिनव जों ताइसा सिनि जे डिमान्ड रमान स्क्रिप्टनि तै जों आबनो टिबो जों आन्दोलन खालायनाय ताइबो जों बुसकांगो जों 8 तारिख दनि परे जों जानुवारि दिल्लीआव थानाय जानुवारिआव थांनाय जों CBSE नि चेयारमेन बाय बमालायनाय जों कक लाम सालायनाय ताइसिनि जे मानथाइनि कक जों सालायनाय बरबाय ताइबो आमा हायकेन जों जे मानिया साक आन्दोलन खालायनाय आनबाय जों जत' लुकरनो सापर्ट खालामनाय कय ताबो आं किसा जरा नाय सिनि रतमति जॉइंट कन्वेनर यूनाइटेड मुभमेन्ट कमिटि बरां किसा जरा नाय कक सानाबाय जत'नो बेलनो हामबाय सिनि कन्वेनर जत'नो साइक्लां खानावनो हायपनो आं बिसोरनो जत'नो हामबाय मादु सिनि त्रिपुरा साननि ए ककनो मुथाङै नांनानै जबनो नरक जत'नो लगैदिमान बागै सिनि अक्रा साखरा बागै सिमी खाय दङ ताबो सिनि सिक्ला रंग जरा ताबो जों खाय दङ आमन बागै नरसनो गाइड खायमानि तेसनो लगैदिमान ते नरसनो लगैदिमान बागै तो कन्वेनर साब तो नंगो जत'नो साइक्ला रिका जत'नो साइबानो दसरामो 8 तारिख तामं मानि सिनि सिलाय बाय गुलि ककजाकमानि आजागा गोबांमा हरफ नांजाकमानि सो आदिनो जों बेस खाय जों आदिनो तेसा सिनि रमान स्क्रिप्टनि जेसों मानिया साक जेसों सिनि दाबि मानिया साक जों आजागा सबा सलि दंनाय सिनि सबा नंगो जत'नो तेसा कयजागो कारन तामनि बागै हिनबा सिनि मानथाइ माया साक जों जत'नो अबनो सबा सलि दंनाय तो सिनि अ सबा जों जे सिनि CM साबनो जों बननो क्लियर मेसेज हरो सिनि जे चिफ मिनिस्टार त्रिपुरानो जे बजे सामानि रबीन्द्र नागरतलानि कालचार मिसिल रमान स्क्रिप्ट मानिया हिनि अमो सारा त्रिपुरानि सिनि कुंबाराव त्रिपुरा साराव जत'नो रमान स्क्रिप्ट सैनानि हिनि न जत'नो सानलाय दङ नरक आदिनो बाव नुखाना सराय के मेसेज बिनथानि खबर सहैगोना ते अमनो जों बनो काहामै क्लियर मेसेज नामो जोङो जे सिनि मानथाइनो ते सिनि ककनो जोंनो डिसिजन खायना रिदि सिनि बरनो डिसिजन खाय सिनि बरनो कक साना रिदि आमन बागैनो चिनो सबा चलि दङ ते चलि दंनाय ते जत' मीडिया फ्रेंड्स ते चिनि त्रिपुरा पुलिस पर्सन्स ते बाकी चिनि जत' नन हामबाय जरा जरा ओ चिनि मुभमेन्ट न ओ चिनि प्रोटेस्ट न फुलफिल खायमान बागै जत' नन बेलेग ते कायसा त्रिपुरा साने ता फिशिंग कोन जगनागुरि निशानो बिसाय त्रिपुरा साने ता फिशिंग कोन कोब्रो स्क्रिप्ट सासे के ताबुक तो नरो कोब्रो स्क्रिप्ट सानो बिसाय नरो नि तो के जे बाहाय तो जे नरो नि सानो अबो फुलफिल दे नो फिनांगो नायनि बाक्सा देवनागिरि सानो जों नुखा ताबो बंनो सोना नांनाय जों एसे त्रिपुरा सांगै ताम सोना नांनाय गाके जे पलि टंनाय रंनि रिपोर्ट नायनाय के 99% रमान स्क्रिप्ट बायनो हामदारिनि सिलाय दं इके बरके जे त्रिपुरा सानि फ्यूचर पलि टंनाय र
Tiprasa siklarano future, pornairano siklabarano future. Tiprasani. Hai ni bagino of future generation borok. Borok say 99% for you agi seat of Roman scribe hinga ke. Borok tam ni bagi kebeng. Amos cross no. Amos masing lai borok no. Bo saisung hamzak mani debna giri bai. Hamzai tongai tai 99% tiprasa pori tongai ro. Ni bawa isu nasok kai toingnya. Hani bai bawa wan sumang nangnai. Serai bini wan sumang clear ana nangnai. Bini sai sung ni wan sumang bai bawa kelai ke kiamat tiprasa bawa isu bai belai hamia. Amo bono clear message. Tai bono sengtai. Nengke ni saisung hamzama bai dan tiprasa bawa isu nasok kai namusung. Amo sengnani dorgar. Sengnani clear abo no. Sana yo tabu. Je abang sini mana TSF ni organisation ba TSF organisation ba organisation samani sini ya. Kintu as a whole Tiprasa ni ini samani abang Tiprasa ni dimensi. Hain pun TSF lead kai kaya no as an organisation kai society tong organisation tong namu organisation ini yang collective ba movement kai mani samani si. Ikaman jodoh Tiprasa ni nai mungsi. Tabu abang sang nai clearly je mayang tongan yang tambah imanya. Harus sungsiu sini borok busumi bazai tung. Tayang nung sung pakai je baksa Devanagiri tung. Kam deh Devanagiri ni san tong nai sini borok white tabu si Devanagiri hinu. Agi ke tam saboro Bengali script tabu ke Devanagiri. Bong niau selajai tung. Amakan sunui tung kawai se Bangla kawai se Devanagiri. Manin bong namu selajai tung tamu di pasan tungi tung mani. Hani bagino di pasal lu kurok sitai, mau diwai mania, aman mani koi, aman bagino, di pasal emne bonus social boycott klien ini dorgar, bonus social boycott mak klien somas ni hoite bonus boycott mak klien karena bolok di pasal ni against, di pasal ni z, di pasal nang tomani, sani tomani, aman hoite bolok against, mana ambil bonus boycott mak klien. Buskang 8 January baba haikan draw protest kajan. Nanti buskang 8 January wo sung black da palai nai, a black da palai furu basung sini demand no. Hanya hai muito klari finai. Sung sin demand no muthagia sin demand no tlang thanai. Salon ro strike dekhai na ke sutu protest. Sini adino black da palai nai, palai jak nai. Black da palai thini wo basung Roman script no sung tlang nai buskang wo.